जाबाय फट' हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायबाय जों दिनै फैदों खावब्लायाव बेयावहाय लोखि फुजा गिदिर जायो नालाय ओंखायनो जोंबो एसे बेरायफैबाय जोंहा जेराव दखान होयो बेयावहाय ओमफ्राय नै जोंहानि आजायाबो देलायबाय ओमफ्राय दायो दसे बेरायनानै फैनोसै आरो आजा बेरायनोसै ना जोंहा ओइथिं थाबोलाय दसे रब्रा खनसे भिडिअ खालामदों ओइ गुमै फना लागोन नालाय मा बानाया नों बानायाबो जायो नोंलाय लाखाबोदों गारिखौ चला ओमफ्राय नै इयावहाय जोंहानि आइमोना दख'ना खेल होदों आरो ओमफ्राय जोंबो दसे गसंनानै नायबाय खेलखौ ओमफ्राय जोंबो दा दसे थानानै गेलेगोन आरोना ओमफ्राय नै जोंहा न'खरनि मानसिफ्रानो दखानानो पुरा भर्तिक जानानै दंजोबो आरो जोंबो दसे बेरायनोसै बेरायनानै ओमफ्राय गेलेनोसै आरो मोनगोन ना मोना नायनोसै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम Ayah malah aja kulakas nih. Aja, aja, hei. Nih Malaysia. Sana. Tadi gini ini tadi. Bisa membawa sana bisa. Sisa. Rabbit menai, yang menai jauh. Oi, lai dah lagi parah video. Asyik mau sekarang kan nama. Yang menai mencet. Enjoy. Ini kalau pelana apa? Nine, 8. Kalau di Taiwan juga orang Thailand masih ya, biarin dah. Malah hendak menang. Mana menang? Mana menang? Apa dah? 4-5 menang dah. 4-5 pilih je 4-5. 4-5 up seri lagi, muncul lagi lagi. Yes, bisa baik muncul lagi. Kau kena pergi lagi sana. Rat lagi dong dia. Bisa ni? 20 taka. Bis. Deh. Maya udah. Mana dah 11 arah. 6-7. Mana dah 11. Ada mana aku? Nah, bisa kan selamba kan nggak bertangkap. Iya. Lagra. Saya malah siap dong bosan. Sa, 20 taka nih.
taka. Sana, nah. Gideng, nang gideng. हाग्राखौबा जालायाखै दहायो ओमफ्राय नै कबि बिलाइ होनायाव कबि बिलाइखौ जाबाय जि मोजां हाग्रायाव हमनानै हैलायलायबाय आं हाग्रा जाथों होननानै जाबावा ना ayo jangan toto nabisra 30 takani moन्दों बेखौ 30 takani ayo